दिनै आं नोंथांमोन बयखौबो आंनि न'आव सफैनानै आंनि बुंनांगौ खोनासंनायनि धन्यबाद होदों। आंनि बुंनांगौ बाथ्रा बेनो जे दाखालि साननैसो आगोल प्रमद बर' मानगोनां चिफ बिटिसि आरो आंनि गेजेराव माखासे खोथा बुंनायाव लानानै बहुद ससियेल मिडिया आरो निउस मिडिया गोबां खोथा ओंखारदों, गोबां बाथ्रा सिखारदों। इउपिपिएल बिजेपि दा एलायन्स सरकार दं, मानो बिदि बुंखो माखो बेखौ सिखारदों। बेखौ आं दिनै क्लियार खालामनो नागिरदों जे आङो जे दाख्लैफोर जे बाथ्रा बुंबाय, आं एलायन्स पार्टनारनि सासे इएम बिटिसिनि आं जे बाथ्राखौ बुंनांगौ बेखौ बुङो। जुदिउ आंनि बुंनाय बाथ्राया नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो नाङामोन, मानोना जों एलायन्सआव दं आरो बे बाथ्राखौ आबाद खालामनो मोना। बेनि थाखाय आंहा दाय जादों, आं दायखौ गनायनानै लाबाय, आंना भुल जादों आरो आं खेमाहा बिदों। जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व दुखु बिसोरनि गोसोआव आं आघात होबाय, बिथांमोना खेमा होथों। आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमद बर'नि एगेन्स्ट जेबो बुंनांगौ गैया। बिनि रोंनाय, बिनि गियान, आंथ' बुंबाय दिनैबो दाबो बुङो, बिटिसिनि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिकफोरनि गेजेराव प्रमद बर'नि सेकेन्ड रावबो गैया, बेखौ आं बुंदों। नाथाय आं खावलायदोंसो बिथांनि गियान जे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि मावनांगौ, बेनो आरो दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोबनांगौ, जों खौसे जानांगौ, खामानि मावनांगौ, बिटिसिजों जौगाखांनो खामानि मावनांगौ। आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय दिनैनिफ्राय बिदि जानो नांला, मानोना मानसिया बुहुल जायो। आं बारा बुंफ्लांबाय हयथ', बेखौ निमाहा होथोंसै। आरो इयुनाव जों सान्थि थांनानै थानांगोन, जौगाखांनांगोन। प्रमद बर'नि जे सरकार बिटिसि सरकार बे मोजाङैनो जौगाखांथों, खामानि मावनो हाथों, आं बेखौ आसा खालामो। आरो बिथांनि अरायबो गुड उइसेस थायो। आरो जेरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे गुन गियान, बिथांनि मावनाय स्टाइल, बयबो जाथिखौ लानो खामानि मावनो नागिरो, बयबो हारिखौ लानो खामानि मावनो नागिरो। आरो बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिनि बे रुप बे फैदों। बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआमोनब्ला बिजेपि जानानै जोंनि बिटिसिया दिनै हयथ' बिसोर फैनाय नङामोन। मोनसे इसुनि सायावनो, बड'लेण्ड इसुनि सायाव मोननै सुथि खालामनाया रावबो खालामाखै, बिजेपि सरकार खालामदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानाय बेखौ जादों। दस्रा सरकारा बेखौ बानायनो हायामोन मोनसे इसुनि सायाव। दा बेखौ जों नायनांगोन। जोंहा दिनै जेबो इसु गैया बर' हिसाबै, बड'लेण्ड इसु गैया, जेबो इसु गैया। जोंहा मा जौगाखांनाय इसु। दा जौगाखांनाय जों सरकारनि थाखाय खामानि मावनांगोन। दा दिनै नुदों जेनेबा इउपिपिएलखौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों, बिपिएफखौ गाज्रि मोननो हमदों। दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ, बिसोर ज' जानो नागिरदों, ज' जानोबो हायो ना हाया। बिसोर जों बिजेपि थानानै खामानि मावदों, जों बिजेपि थानानै खामानि मावदों। जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जोंबो सिन्था खालाम, जोङो बरायगोन, बिथांमोननि नाजानायखौ जों बरायगोन। जोङो आगौमानि बे ज' जानाय खामानियाव जोङो सहाय खालामगोन, जाहाथे जों जौगाखांनो हायो। आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ, आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावजानायखौ जों लुबैदों। आरो जोंहा गोबां समयसाफोर दं, बे समयसाफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं। बेखौ मावनांगौ। दिनै बिस्वजित दैमारि आगोलनिफ्राय जेसेबां खामानि मावबोदों, बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो, बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड। मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिथिया, बिथांखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंदों। बिथाङा मा मावदों बेखौ रावबो मिथिया, बेफोरबादिसो बुंदावबायो। खिन्थु दिनै बिस्वजित दैमारिया जि मावदों, बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन, गोजौ थाखोनि लिडार। एबसुआव जयेन्ट सेक्रेटारिबो थांदों बे। उनाव जोंनो एबसुआव एमएलए खालामहरदों। एमएलए खालामहरनायाव बिदिनो समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावफादों। बिएलटिनिबो खामानि मावदों, एबसुनि बै समाव बिटिसिनि आन्दलननि समावबो खामानि मावदों। गासै मावनायबो मावफादों। खुनुदिन जाथिखौ फाननाय, जाथिनि हेंथायै खामानि मावनाय बिथाङा हयथ' बिदि सुबिदा मोनाखै। सुबिदा मोनोब्लाथ' जों मोनो। आफादनि आफादगिरि बा गाहाय नेहाथारि बिसोर सुबिदा मोनो नङा होमबा? गाहाय लेभेलनि वार्कारफ्राथ' बिसोरनि खोथाथ' रज'आ। दा बिनि खोथा रज'आमोन, आरो बुंनोबो मावनोबो सानोमोन, सहाय माने सुबिदा मोनाखैमोन। ओंखायनो बिथांनि सायाव बे गाज्रि खोथा बुंनायखौ आं खावलायो, मिथिया हसिया बाथ्रा बुंनो। दिनै जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं। रबिराम ब्रह्म बिथाङा दिनै एबसुनि सेक्रेटारि, बेसेबां खस्थ' खालामदों, शिक्षित मानसिमोन बिथाङा एमए पास बै समावनो न' बां गासै खाराय थाखाय दिनै गोदाव सोराव।
बिथांखौ दा जुदि सोरबा गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात होयो सानसेबा खुंगुर बैसोआव गोदो बेसेबां खस्थ' खालामदोंमोन दा बिथांमोनखौ गाज्रि होनब्ला जोंनि गोसोआव आघात मोनो नाथाय बेबायदि मानसिखौ दा एसे माबा बुंफ्लांबानो जोंनि बे गथ' गथाय उन्दैफ्रा जानला मोनला ससियेल मिडियायाव खोथा बुङो दा बेखौ बुंनो आं खावलायो दा जोंनि गेजेराव दिनै जेनेबा आंजों जा मानगोनां शिबजों एसे एनै खोथा दान्थेलायबाय बा आंबो बाथ्रा बुंफ्लांबाय बेखौ लानो गोबां खोथा बुंदों जोलैनि हेंथा बायदिसिना आंथ' बुङो जों जोलैनि हेंथा मावनो सुबिदा मोनाखै एबसुआव एथ' गोजौ थाखो जों गेजेरनि खामानि मावग्रा जों वार्कारसो आरो आंथ' खुनु प्रेस मिट बायदिसिना प्रेसआव खुनु फेस जाफेरबाय खामानि मावदों मावग्रा आं भलान्टियारसो खामानि मावदों दिनै जोंखौ बिदि होनोब्ला बुंथों बुंनायाथ' खोथा गैया जुक्ति गोनां प्रुफ देखायनांगौ दा जाथिनि थाखाय मावदों दा नै जों नुदों एकमात्र दिनै माबानांगौआ बिजेपि सरकारा दं दा मानोना बेखौ जों बिटिसिसो मावनो हाया बिटिसिआ बोसोरै 800 कोटि थाखा मोनो 800 कोटि थाखा मावनो हागोन गोदोबो बिदिनो मोनदों मा मावनो हादों डेभेलपमेन्ट मावनो हागोन नंगौ खिन्थु खयथा जिनिसखौ मावनो हानाय नङा ओंखायनो बेखौ लाबोनो थाखाय जोङो जाथिनि जोंनि बे बिटिसिनि जौगाखांनो थाखाय खामानिनि थाखाय जों दिनै बिजेपिआव थादों आरो जों बिदिनो थालांबाय थागोन दिनै आंखौ इएमनिफ्राय दानख'दों आं गोसो बायाखै आं गाज्रि मोनाखै नियम मथे एक्सन लादों आं धन्यबाद होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद होदों बेखिनियाव आङो बेबायदि खोथा बुंफ्लांनायफ्रा आंखौ जे साजा होदों नङाब्ला आं खिजानो बारा बाथ्रा बुंफ्लांगौमोन खोमा बे समाव आंखौ चेक खालामबाय आंनि बुंनायखौ आं हमथाना लाखिबाय आं बिनि थाखाय बिथांमोनखौ धन्यबाद होदों जाहाथे आरो आं बिनिफ्राय बेबायदि आरो बारा बुंबावनाङा बेखौ आंखौ चेक खालामनो थाखाय बिथांमोनखौ धन्यबादसो होदों इयुनाव आं बिदि बुंब्ला जेसेबां जोङो एलायन्स पार्टनारशिपआव थायो आं बुंनाय नङा आरो धन्यबादजों लोगोसे निमाहा बिदों बिथांमोना आंखौ निमाहा होदों बे मानसिफोरनि बांसावनायसो बिश्वजित दैमारियाबो शिफ्ट जानो होननानै लुबैयाखै दा बिटिसिनि जौगाखांनो लुबैदों दा नुबाय प्रमद बर'आबो जेनेबा हारसिं हाहां हाहां जाबाय हाग्रामाबो हाबोआखिसै दा गेजेराव सोर दं सरखाराव थानानै मावनांसिगोन मानसिफ्रा बुङो हजोंनिफ्राय होबथायो हमथायो खामानि मावहोआ माहोआ खामानि मावहैनोथ' खोथा गैया थाखा फैसा जै दं हरबाय थादों थेवब्लाबो मावनो हायाखै जोंनि गेजेराव माखासे खोथा थाहैबाय जायफोर मावहोआखै जायफोर एसे एनै हेंथा होदों प्रमद बर' सारखौ खामानि मावनो हयथ' सोरबा हेंथा होदों बिथाङा मावनो गोसो बिथांनि गुन गियानखौ नायोब्ला जथेस्थ' मावनो गोसो बिथांमोना जि मिसन लादों बेखौ मावनो गोसो दा बेखौ मावनो गोसोबाबो मावनो हायाखै हयथ' माबा मोनसे दं बेवहाय दा बेफोरखौ नुनानै जोङो आरो मा खालामबावनो ओंखायनो जों सानबायबा बिजेपिआव थानानै नायनोसै एसे नायनानै जों बिनिफ्रायनो मा नांगौ बोरै डेभेलप खालामनांगौ बे जिनिसखौ लाबोनानै खामानि मावनो जों नागिरदों आरो दिनै नुबाय बे बिजेपि सरखारानो हिमन्त बिश्व जोंनि गासै समस्याखौ समाधान खालामदों समस्या माने बिथाङा समाधान खालामदों मोनसे बड'लेण्ड इस्युनि सायाव खेबनै सुक्ति खालामनाय सोरदों बे बिजेपिआसो खालामदों नङा नङाबा आगोलाव 1993 बिएसि सुक्ति खालामदों बेवहाय कंग्रेसआ खालामदों पावार गैया जायनि थाखाय मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुथिया जेब्लाबो बे बिएसिखौ गारना खानांदों बेनिफ्राय नुबाय बिजेपि सरकार फैबाय मानगोनां अटल बिहारि वाजपेयी प्राइम मिनिस्टार जाबाय मानगोनां एल के आडवाणी हम मिनिस्टार बिथांमोना सिन्था खालामनानै बिटिसि सुक्ति खालामबाय 2003 आव बिटिसि सुक्ति खालामनायजोंसो जोंना जौगाखांदों नङा होमबा जौगाखांनो बिराद जौगाखांबाय दा नुबाय माखासे मानसिया थाबोबाय एनडिएफबि थाबबाय एबसुआ थाबबाय दा बेखौ बोरै लाबोनो बेखौ लाबोबा सान्थिया जानाय नङा ओंखायनो बेखौबो आरो मोनसे इस्युनि सायावनो खेबनै सुक्ति खालामबाय सोर खालामबाय बिजेपि सरखारानो दा ओंखायनो जों लुबैदों नामाथो जों उफाय गैया जों बिजेपिआनो जुदि माबा मोनसे मावना होनो नामा माबा मोनसे हायो नामा जों बेखौ नाजानो थाखाय जों दा बिजेपिआव दं आरो फैगौ इलेक्सनाव जोंहा मानगोनां मुख्यमन्थ्रिया आलादा गेलेनो नागिरबाय जों बेखौ खामानि मावबाय थादों आरो बेवहाय जोंहा बर'नि फारसे जेबो गाज्रि साननाय गैया बिटिसि गाज्रि साननाय गैया प्रमद बर' फारसेबो जोंहा साननाय गैया हाग्रामानि फारसेबो जोंहा साननाय गैया बिथांमोना जा मावदों मावलांबाय थागोन खिन्थु मावनायनि फारागथिया थाबाय बिदिनो बोरै मावनांगौ गावबा गाव इस्सा मथे मावलांगोन आरो